हेलौ लोगोफोर, नै आंहा दिनै आरो गोदान मोनसे जानायनि भिडिअ लाबोबावलायबाय। बेनो जाहैबाय दिनै सानजौफुनि जानायनि, बियो सानसुनि जानायनिमोन। रुटि, ना फ्राय, पटल फ्राय, आचार आरो बियो पटल आलु सयाबिन ना मोनसे ओंख्रिमोन आरो लाब्रा। बेनोमोन आंनि सानजौफुनि जानायनि आइटेमा। होमबा नायलांदो नै आंनि जानायखौ। ओरैनो मथि जाबायना, बिराद मथि जाबाय। बिनि थाखायनो रुटि जानो स्टार्ट खालामफिनबाय आङो। जायैनो अमा बायदि जाजोब्बाय, मोखांफोरानो बुजोबथारबाय। ओंखायनो एसे डाइटआव थानोसै होननानै रुटि जानो स्टार्ट खालामबाय आं। दा लुबैदों लोगोफोर रावबो आंनि जानायखौ। मानो होनबा बैयो ओंख्रियाना, पटल ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन। आंनो संदों अबयसे, ओमफ्राय बाख्नायग्राबोथ' रावबो गैया नालाय, आंनो बाख्नायखानांसिगोन। ओंखायनो आंनो हारसिङैनो बाख्नायबानानै जाबाय आरो। बा आंनि जानायजों नोंसोरबो इन्जय खालामफादो जानाय बायदिनो। बा आं जानोसै, नोंसोर नायदो आंनि जानायखौ। जि लेक्सार मारि जादोंमोन आं, रावबो गैया जाफानोबो। ओंखायनो नोंसोरजोंनो देखायनोसै, नोंसोरनोनो शेयार खालामसै होननानै नोंसोरनो देखाय जाबाय आं आंनि जानायखौ। ओरैबायदि जायो, सयथिबो नुवाखै। आसार देखायदों, बे जलफि आसारा आंनो बानायनायमोन। थारमाने आं सिगांनि भिडिअआव नायबा नुगोन नोंसोरो आंनि बे जलफि आसार बानायनायखौ आं माबायदि बानायदोंमोन। एसे मुजिबावनो नांबावगौ, मुजिजोबाखै। मुजिहांबाय, माने एसे गोबाव थाबासो मुजिगोन आरो। मुजिहांबाय, रायलाय जादों गामला मोखाङा। जानानैनो अर हाबजोब्बाय मोखां गन्थं, होनब्लाबो जानायखौनो गारा। मानसिफोरनि स्लिम बडिखौ नुबाना आङो सानो, काश आंनिबो स्टाइल जानायमोनबा, आंबो बेबायदि स्टाइल जानायमोनबा आंनि बडिया, बेबायदि सानो आं। खिन्थु मा खालामनो, मोदोमानो एसे जाबाथाय बिराद फुङो। जानायखौबो नागारनो हाया, मा खालामबावनो। ओरैबायदि उखैयो। सानो मालायनि मोदोमखौ नुयोबा, फिसा हामख्रेम मानसिखौ नुयोबा, आंबो सानो आंबो काश बेबायदि स्टाइल बडिनि मोनबा मासि मोजां जागौमोन। खिन्थु नङा, जाया आंना। जानायखौनो गारनो हायाबा बोरै फिसा जानो। जानाया होथारदों। बाब हागौ दे नोंबो जानायाव, नङा होमबा? जि जादों। मालाया रुटिफोरखौ गुरसेल' जायो, नङा होमबा? गुरसे गुरनैल' डाइटआव थानाय मानसिया। आंहा जादों गुरथाम गुरब्रै। बेयावलाय बोरै हामनो, नङा होमबा? बेयावलाय बोरै स्टाइल बडि जानो, जाखानाय नङा। होनब्लाबो ट्राइ नायबाय, नायनोसै एसे खमायनो नाजानोसै। होनब्लाबो जानायसै। बर'नि फिसा जाग्राखा, नङा होमबा? थिग जानो होमबा हाखागौ। जोंनि बर'फ्रा जानायावनो मेनखा, नङा होमबा? जानायासो मेन। जानाय गैयाबानो गैया जोंनि बर'फोरना, नङा होमबा? जानानैसो मानसि। ओंखायनो जायो जोंहा। होथारदों आंबो जानाया। लेक्सार मारि जाथार। ओरैबायदि गोथावबो जादोंमोन ओंख्रिया। ओंखायनो मागा मुगा जाथारदों, नुवाखै? जि रायलाय जादों आं। रावबो गैया, माथो खालामनो। कुन्जुबो गैया। जा कुन्जुआ बैसागुनि बन्द 13 थारिखआवसो लायनांगौ। गाबोन सानसे दंबावो, गोबावथारसै कुन्जुखौ लोगो मोनैया। बिराद मिसबो खालामदों। माला लोगो मोनगोन आंनि फिसाजोखौ। होमबाबो जानाया नै फिसाजो गैयाबाबो होथारदों मागा मुगा जानो। मा उफाय, जायाबाबो जाया, नङा होमबा? जाखानांगोन। बोरैथो थांनानै थानो, जायाबाबोथ' थांनानै थानो हानाय नङा नालाय मानसिफ्रा। आं जानानै आं थांनानै थाबासो आंनि फिसाखौ आं नायनो हागोन। ओंखायनो होथारबाय आं जानाया।
बिराद जानो हागौलै सुइथिबो गब्बा गब्बल' होखायो जानायानो थैगोनसो आं बुहुद बायदिसिना जानानै बिराद मोजां मोनो नुबानो जानो लुबैयो ओमफ्राय जाखांनानैसो देहाखौ आयु सानफिनो खिन्थु नुबाथाय थानो हाया जानो लुबैनायानो जाफ्लांबाय थायो मा खालामनो पटल भाजा जालायबाय नै होलायबाय पटल भाजा जानाया गोखै बांद्राय गोखैथारबो जायाखै ओमफ्राय बांद्राय माबाबो नङा एसे गोखैबो जादों थारमाने आङो जलफिखौ रुवाखैबो नालाय गोथाङैनो बानायनाय नालाय एसे रुबालाय गोखैया दानगारगौमोन ओमफ्राय खिन्थु आं गोखैखौनो मोजां मोनो आसार गोखै बुस्थुआलाय गोखैखौनो जाखानांगोन नङा होमबा गोखैयावलाय बोरैथो गोदै जानो गोखैखौनो जाखानांगौ होनबासो मोजां जायो आं आरोखि आंनि थाखायबा आरोखि आं गोखैखौनो मोजां मोनो मालाया माबायदि मोजां मोनो आं मिन्थिया खिन्थु आं गोखैखौनो जानो मोजां मोनखायो गोखै नालाय बोरैथो गोखै जानायनि नाम थानो गोखैखौनो जानांगौ ओंखायनो रुवाखै आं ओरैनो गोथाङैनो बानायदोंमोन आं बे आसारखौ बिराद गोथावबो जाहांबाय खिन्थु मुजिबावबा एसे नरम जाबावबा जानो बिराद मोजां मोनजागोन आरो नक्का बिदि खब जाबाय बा जाजोब्बाय एफा गांब्रै गांबा रुटिखौ जाजोबनो हाबाय आं साफा खालामजोबनो हाबाय जासुलि बिदियावलाय बोरै स्टाइल बडि जानो नङा होमबा जानायानो खमायाबा ओमफ्राय नै ना मोनसे दङ बेखौ देखायबावबाय आं ओंख्रिखौबो जाबाय ओंख्रिया खिन्थु बिराद गोथाव जादोंमोन